बुंफिनदो जतिस माबाफोर बुंना होदो दे बैसागोनि सोमोन्दै दे देलाय बुंलाय दे बुंना होदो जतिस दे बैसागुनि गासैखौबो खुलुमनानै जासिहरनाय जाबाय बैसागु बोथोरनि आरो जेके दैमारिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालाम भिडिअखौ बेनोसै आरो दे जोहोलावफोर बुंलायदो देग्लायनि बैसागुआ गाजा गोमजायै थांसै रावजोंबो नांलाय खमलायै जानाथों आरो मोजाङै थांथों गासैखौबो रायजोफोरखौ बुङो आरो नैबे बिथांनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरो फल' खालामना हो आरो शेयार खालामना हो आंनि बुंनाया बेनोसै भिडिअखौ इउटुबाव होगोन माबाफोर बुंना होदो जाबाय न' मोजां जाजोबाखैलै आं मोजां सेकेन्ड खालामनो आंनिफ्रायबो बैसागुनि खुलुमनाय थाबाय जेके दैमारिनि होनानै जाबाय बुंबावदोब्रा माबाफोर बुंबावदो जाबाय गामिनि बैसोगोराफोरखौ मा खालामहैगोनलाय जों खुलुमहैगोन बोसोरे मान फालि बावहैयोना नै सेंग्राफोरा दिनै आं इउटुबार लोगोफोरा आंनिया गामिनि सेंग्राफोर आरो माखासे ओंखारबावाखैसो एकदम सेंग्राफोरा ओंखारजोबोबाथ' जों गामियाव फुटबल टिम मोनथाम जायो नामा? टिम मोनथाम दे माबाफोर बुंना हो फंबाय आंनि चेनेलनि सोमोन्दै बैसागुनि बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय थाबाय बेनिफ्राय गासिबो फल' खालामनो हादो लाइक खालामनो हादो आरो इउटुबाव आरो साबसक्राइब खालामनो हाखा शेयार खालामनो हाखा बैसागुनि बोसोर गोदाननि आंसो होबायलै सिगां बैसागु बैसागु सायख' बासिख' आंहा नोंखौलाय दोनखानायसो गोरबो सिङावनि नोङोलाय आंनि अनजालिसो सायख' बासिख' आंहा नोंखौलाय दोनखानायसो गोरबो सिङावनि नोङोलाय आंनि अनजालिसो नागा नों दासो बोराबनो नाङा नायजानो दाबा आंलाय नोंखौ हास्थायदोंसो गोरबोजों आं नोंखौ बरायदोंसो ग्रोम ग्रोमा ग्रोम बैसागु आगै ग्रोम ग्रोमा ग्रोम बैसागु ग्रोम ग्रोमा ग्रोम बैसागु आगै ग्रोमा ग्रोम बैसागु आगैलै अखा हाहां हाहां आंलाय नोंखौ लायहां लायहां आगैलै अखा हाहां हाहां आंलाय बिदिनो गुबुन न'खराव फैलायबाय गामिनि बैसोगोराफोरखौ बिदिनो
बैसागु आगोन ग्रोम ग्रोमा ग्रोम बैसागु ग्रोम ग्रोमा ग्रोम बैसागु आगोन बैसागु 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 खुलुम बोसोरे बेबायदिनो गामिनि बोराय बुरै बैसोगोराफोरखौ मान फालि बावो बावो आरो जोंनि गामिया खुलुमथिङो सेंग्राफोर सिख्लाफोर खिन्थु सिख्लाफोरा देग्लाय ओंखाराखै आरो औ सेंग्राफोर गोजा सिख्लाफ्रा एसे खम ओंखारलांला दानिया खम जालांबाय हाबा जायै जायै जोबलांबाय बादुलि जालांबाय एसे आसुलि जालांबाय सेंग्राफोराबा हले दोंसाबो आरो दंसाबो